पश्चिम चाम्पासरा एडिसि ब्लेस्ट नोंजों तीनो तीनै बेलाय जोंजाल कतर दंमानि आबाखि नख तालसा लाइथामर याग्लाबो दैनि मोखां सुदा नुयांलायजाक आरो गोबां नुखुं दङ एबा दंख संतनाय तिब्रासन नुखुं फासलनि फुंगो एबा फासलनि फुंनि दाम चिजि तामफोर चाम्पावार जमनि हातिनि कुवाइ चाम्पावार लाहारनो पश्चिम चाम्पासरा गामिनि लुकुरक लाहार मुथुमलाइखा ब्रौनि कक्सिलजों नोंजों तीनै तीनै वाइनो आइथाम तुलासिकर नोंजों तीबे एबा साखामेन सहायब मंसो तिपनो याबिन हारसे यावन बगिन ब्रौनि अ तुमफ्ला मंगनि छलाइखा सामने लासिना छ आंनि साइकल गानो कोनो लासिया भाइ जों बाबानो आंनि बरक सिबले बाङि जे जोंर आसुको दिफाइ दङ साइरिगो फायाके मदद तिमाय आंके अभाइलार काहसु मंगो खोवाइ चाम्पावार लाहारो बेलाय मालखुं चाचरा राखे गजावै थाङो फिया आबरदिनै चाम्पावार थानानै पुलिसक फायो देखा कक सालाय तुमफ्लाजक दङ सन्तनाय लुक्रबाय कक लाम सालायबाय याकनो दिपनि दामचिनि सुक्ताफोर तुलासिकर ब्लगनि भिडिअ बरनो हाकेबा मानस मुरासिं फाइनै कक रमानि याकनो लाहार मथुमा याकालाय रिपोर्ट चैनल दिना